जोंनि बे गामि ओनसोलाव বিভিন্ন स्किम जों बेनि दारै मोननो हायो आरो बेनिनो मोनसे पार्ट जे आसामनि मुख्यमन्त्रि आरो जोंनि बिटिआरनि प्रधान प्रमद बर' बिथांनि जि सिन्था जे जोंनि बिटिआराव थानाय जे मोनब्रै डिस्ट्रिक्ट बेवहाय गोबां नानि माने आबादारिफोर दङ बे नानि आबादारिफोरखौ बांसिननिफ्राय बांसिन सुबिदा होनानै जाहाथे फैगौ समफ्राव जिहेतु जों खोनागासिनो दङ सालानि ना जानानै बेमार जानाय आदि जानाय थ' बेफोर जाहाथे गैया जानो हायो बिनि मोनसे सिमां लाखानाय दङ आरो बेजोंनो गोबां फैसा रांखान्थियारि जाहाथे जों जौगाहोनो हायो बेनि सिन्था सरसाजों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा गोबां माने गोब्राबै खामानि मावगासिनो दङ आरो बेनिनो जों दिनै गोजोननाय मोन्दों मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 140टा अट' माने फिस केरिं भेन आरो 4 हुइलार टाटा मबाइल माने फिस केरिं भेन जों दिनैहाय राननो हादों बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव आरो दिनैहाय बे स्टार्टिं बिदिनो पर्यायक्रमै गाबोन आरो चिरां समफोरहालागै जोङो बाक्सा बेबायदिनो जों गासैबो बे मटर भेहिकेलखौ राननानै होगोन आरो आं आसा खालामो फैगौ समाव बिटिआर सरकारनि जोंनि जिखिनि माने रायजोफोर दङ बेवहाय जोङो गोबां माने रायजो राजानो साइकेल बेजों लोगोसे ना सेवनि थाखाय आइस बक्स आरो मटर साइकेल जायखौ जोङो गामि गोथौ ओनसोलनिफ्राय जाहाथे जोङो नाफोरखौ थाबनो जोंनि दखान पाहार फिसा फिसा टाउन क'क्राझार बङाइगाव बाक्सा बेफोरबायदियाव जाहाथे जोङो थाबनो लाबोनानै नाफोरखौ फाननानै माने बांसिन फैसा जाहाथे लाब जानो हायो बे थांखिजों जों खामानि मावनो थांगासिनो दङ। सोरबायदि बेनिफिसियारिनो होनाय जादों सार दिनैनि बे बेवहाय जायफ्रा ना बेफार खालामो शब्दआ बेनो जायफ्रा ना बेफार खालामो आरो जायफ्रा ना आबाद मावो अर्थात जायहा फुख्रि दङ जायहा माने ना अलरेडि बिसोर बेफार खालामगासिनो दं हयथ' साइकेलजों फैयो बिराद गोजाननिफ्राय नाया फैनानै सेवफैयो आरो दा नै अट' भेन जि दा फिस केरिं भेन जा फिसा सकनिफ्राय जोंनि बङाइगाव टाउनाव फानहैनो हागोन दिनै बङाइगाव नङा जों दिनै बहाबा गुवाहाटियावबो लांनो हागोन बे सुबिदानि थाखाय जों बे खामानिखौ मावनो हादों खारन जों मिथिगौ जोंनाव बेवहाय गोबां माने क'क्राझाराव एसे खम खिन्थु बाक्सा आरो चिराङाव गोबां लकेल ना मोनो खिन्थु मार्केटखौ मोनहैस्लाबैनि थाखाय नाया जायगायावनो सेवजोबनायनि थाखाय 600 थाखानि नाखौ 100 थाखायाव पार किल' फाननानै दाबो जोंनि रायजो राजा जानानै दङ जाहाथे बे जामेलायानो जोबथारथारो बे सिमांजों बे खामानिखौ मावनाय जादों जों होनबाय ना 140 आरो क'क्राझाराव 26 अलरेडि माने बाव सफैनानै दङ आरो दिनै जोङो फार्स्ट फेजआव जि सफैदों बेखौनो हरग्रोबाय दा बेनि उनाव आं रानखांनायनि उनाव दा बेनिफिसियारिफ्रा गावबा गाव न'आव बेखौ लांनो हासिगोन आरोखि।